साबायखर बिहारनि सिङाव थानाय पानबारि हाबि गामिनि बानजायनायाव दिनै भगतपुरा मधुगिरि दखरा बाथौ गौथुमनि दौरि फोसावगिरि बिथांमोननि जथुम बे जथुमाव पानबारि हाबि गामियाव बाथौ खेराइसालियाव बे आफादखौ खुंदों। गिबियैनो बे आरज सुंग्रिनाय आरज खालामदों बाथौसा थान्दै बिथांमोन।
जोंनि बाथ्राखौ नोंनो रां राशि गोराशि मिथा सिंगारि गथा फानो हा दै सामखां बेखायनो नोंखौ फोथायना नोंनि गोजोन मोननाय दिनैनि बे गोथार बुधबार सानाव भगतपारा मन्दिरबारि बियाबनि 11थि दौरिया सारि फोसावगिरि मेरिनि बियाबनि सिङाव थानाय पानबारि गामिनि पानजायनायाव दिनै सानसे नोंनि गोहोजोंनो नोंनि मन्दिर बे फैलि मोनब्रै हाबाफारियावनो नोंनि गोथार सिबिलु गोथार बावखौ जों गिबियाव सुस्रांनायनि उनाव दै नों आखाइनो सोरजिनाय बिबार बिलाइ गोदै गोथार मान बावथाय गय जरा फाथै जरा नों आफा इसोर बोराइ बाथौनि गोथार सोलोंनायखौ जों बयबो बोनानै हाखर हाखर गाबोजों जों माफोर गोजावना दं पापनिफ्राय बोखांना सोरां अराय दिन्थिना जोंनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ आलो गोजोनै नों आफा इसोर बाथौआ जों मोजां मोजां जों बयबो बयबो फरायसालि दहाय फाननायानो मानोना दिनैनि बे सानसेनि हाबाफारि लानानै आफा नोंखौ जाबायदि जाबायदि सिबिनांगौ थेवबो नों आफा इसोर बाथौआ जा एसे गोहो होदों बे गोहोजोंनो पानबारि हाबिगामिनि रायजो राजानि दिनै सानसेनि हाबाफारिनि बे गोथार हाबाफारिखौ मावफुंनानै बिथांमोननि जा मावनाय जा साननाय बेखौ अराय जाफुंसार खालामनानै बयबो आरज गाबदों दहाय फानबारि आनन्द गसाइ सोरजिगिरि गाबज्रिनानै नोंनिनो गोथार सोलिनायखौ बोनानै जों जागायबाय फानबारि आनन्द गसाइ सोरजिगिरि Say
Amen.